खुलुमबाय बड' जबनि सालनायग्रा नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सेल नम्बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनायनि प्रसेसा एसे गोब्राब जाबाय दै। माने गोब्राब जाबाय माने जोंहा लिंक खालामनायनि प्रसेसा आगोलनि बायदि नंला, एसे सोलायबाय। एसे सिगाङाव जोङो पान कार्डखौ आधार कार्डजों इजिनो लिंक खालामनो हायोमोन, नाथायबा जोंहा दायो लिंक खालामनायनि प्रसेसा एसे गोब्राब जानानै फैबाय। दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम माबोरै लिंक खालामनांगौ पान कार्डखौ आधार कार्डजों आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। गासिबो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। लिंक खालामनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, फिलिं दङ जोंहा मोनसे वेबसाइट, जोंहा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि, बेहाय नोंथांमोना फैनांगोन। बेहाय फैखांनायनि उनाव नोंथांमोना होम पेजाव नुनो मोनगोन लिंक आधार, आं गोजासिन होखादों। बे लिंक आधाराव नोंथांमोना थुना होनो नांगोन दै, नोङो जुदि बे पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो सानदोंबा। आरो बेहाय आं गिबियावनो मोनसे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों, लास्ट डेटआ जोंहा 30 जुन जाखाबाय। दा बेनिखायनो बारा गोबाव सम गैला आरो बे वेबसाइटआ जोंहा सार्भारा एसे डाउन जायो। दा बेनिखायनो जेसां हायो नोंथांमोना थाबैनो लिंक खालामनो सानबानो जाबाय पान कार्डखौ आधार कार्डजों। आं दायो थुनानै होबाय लिंक आधाराव, बिनिफ्राय नोंथांमोना पान नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। पान कार्ड आरो आधार नाम्बारखौ नोंथांमोना होखांनायनि उनाव गाहायाव भेलिडेटआव थुना होबानो जाबाय। भेलिडेटआव थुखांनाय लोगो लोगो नोंथांमोना कन्टिनिउ टु पे थ्रु पे टेक्स नोंथांमोना बे थुना होनांगोन दै। बेहाय थुना होनाय लोगो लोगो आरोबाव नोंथांमोना बेहाय मोनसे अपसन नुनो मोनबावगोन, पे टेक्स होननाय। बेहाय नोंथांमोना गावनि पान कार्ड नाम्बार, बिनिफ्राय आरो कनफार्म पान कार्ड नाम्बार, मा पान कार्ड नाम्बार होदोंमोन बेखौनो नोंथांमोना आरोबाव डाबल थुननांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार होबानो जाबाय। बे मबाइल नाम्बार होनायाव अटिपि थांगोन दै। अटिपिखौ होनानै नोंथांमोना प्रसिड खालामनाय लोगो लोगो नोंनि बे साक्सेसफुल जागोन मबाइल अटिपिआ। दा बिनि उनावनो नोंथांमोना पेमेन्टनि अपसनखौ मोननो हागोन। गाहायाव नोंथांमोना कन्टिनिउ मोनसे टेबखौ नुदों जानांगौ, नोंथांमोना बेहाय थुनानै होबानो जाबाय उननि माखासे प्रसेसखौ फिलआप खालामनो थाखाय। बिनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव मोनसे अपसन मोननो हागोन, बे इनकाम टेक्स, बेखौनो नोंथांमोना प्रसिड खालामनांगोन दै। मोननैखौ नोंथांमोना जेबो नायनांगौनि गोनांथि गैया बेहाय। बिनिफ्राय नोंथांमोना एसेसमेन्ट इयारखौ 2023-24 बेखौ थानो होबानो जाबाय। बिनिफ्राय टाइप अफ पेमेन्ट, बेखौ नोंथांमोना मा खालाम, आधार रिसिप्ट 500, बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै पेमेन्टखौ खालामनांगोन दै। नोंथांमोना बिनिफ्राय भेलिडेट खालामबानो जाबाय नेक्स्टआव। दा बेहाय थुखांनायनि उनाव आरो मोनसे अपसन मोननो हागोन जोंहा बेहाय पेमेन्ट खालामनायनि। बेहाय जोंहा गासै बेसेबां पेमेन्ट खालामनांगौ बिनि अपसनखौ नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन। जेरै दायो नोंथांमोना पेनाल्टि हिसाबै 1000 रां नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगौ। दा बेखौ नोंथांमोना मा खालामनांगोन, कन्टिनिउ खालामबानो जाबाय। कन्टिनिउ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नोंनि बे पेमेन्टखौ खालामनांगोन। नोङो माजों खालामो नोंनि गोसो, इउपिआइजों खालामो ना गुगोल पे, फन पे, नोंनि माजों पेमेन्ट खालामनो गोसो नोंथांमोना पेमेन्ट खालामनो हागोन। डेबिट कार्डबाबो क्रेडिट कार्डबाबो नोंथांमोना जायखिजाया पेमेन्टखौ खालामनांगोन। 1000 रुपिस पेमेन्ट खालामनाय लोगो लोगो नोंनि बे प्रसेसा प्रसिड जागोन। दानिया नोंथांमोना पेमेन्ट खालामखांनायनि उनाव नोंनि बे पान कार्डआ आधार कार्डजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना माबोरै नायनांगौ, आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना पेमेन्ट खालामखांनायनि उनावबो जोंहा माखासे प्रब्लेम जायो दै। जोंहा माने पान कार्डआ आधार कार्डजों माब्लाबा लिंक जानो नागिरा। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना चेक खालामनो थाखाय मा खालामनांगोन, नोंथांमोना दहायनि बे अफिसियेल वेबसाइटआव फैफिनबानो जाबाय। बे अफिसियेल वेबसाइट माने हम साइडआव नोंथांमोना फैफिननांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना नैबिथिं मोनसे अपसन नुनो मोनगोन, लिंक आधार स्टेटास, बेहाय नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय। दा बेहाय नोंथांमोना थुखांनायनि उनाव नोंथांमोना माखासे अपसन मोननो हागोन, जेरै बे लडिं लागासिनो दं। आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों। आरो मोनसे खोथा दै, जोंहाथ' लास्ट डेटआ जाहैबाय जुननि 30आव, नाथायबा जोंहा वेबसाइटआ बिराद सार्भारा डाउन जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना मालाबा सानसेयाव लिंकखौ खालामनो हायाबो जानो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना सिगांनिफ्रायनो दायो माने एसे सम दंखायो नालाय दायो नोंथांमोना लिंक खालामनो नाजाबानो जाबाय। दा बेहाय नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय मा होननांगोन, आधार नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय पान कार्ड नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय आधार नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नैबिथिं मोनसे अपसन नुनो मोनगोन, भिउ लिंक आधार स्टेटास। बेहाय थुना होनाय लोगो लोगो अटिपिबो थाङा, जेबो थाङा। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन नोंनि बे पान कार्डआ आधार कार्डजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। दा बेखिनियानोमोन गासिबो, नोंथांमोना लिंक खालामना लासिगोन होननानै। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। माबाफोर प्रब्लेम जादोंबाबो नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन। दा बेखिनियानोमोन, बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला।